भिडिअआव नुनाय बे सेंग्राया गावनि थं एबा एड्रेसखौ मोजाङै बुंना लानो रोङाखै। बिथांनि मुङा राजु बसुमतारी, बिफानि मुङा फ्रान्सिस बसुमतारी, बिमानि मुङा फुलमस्रि बसुमतारी आरो गामिनि मुंखौ सिंमारि राजगाव होनना खिन्थाना लादों। बिथांनि बुंनाय बादिब्ला गाव बेंगालराव खामानि मावहैयोमोन। ट्रेनाव सासे बर' सुबुङा लोगो मोनना बिथांखौ रौता दख'रा एबसुनि मावख'आव दोनफैयो। नाथाय दा न'सिम थांफिननो रोङाखै आरो थंखौबो मोजाङै बुंना लानो रोङाखै। बिथाङा दायो उदालगुरि जिल्ला रौता दख'रा बर' फरायसा आफादनि मावख'आवनो दङ। सोरबाफोर सिनायोब्ला न'खरनि मानसिनो मिथिहरनो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नम्बरखौ बाहायनो हागोन 9101013728 एबा 8812024010। मा नाम मोनलाय नोंनिया मुङा खोन्थालाय? आंनि नामा राजु मा? बसुमतारी। राजु बसुमतारी। राजु बसुमतारी। ओमफ्राय नोंसा आफानि नामखौ मिथिना मिथिया? आफानि नामा फ्रान्सिस। हा? फ्रान्सिस। ओमफ्राय नोङो जायगानि नामा मा नामलाय? गामिया? गामिनि नामा माबा गोलै बर्मन। नोङो ख्रिस्टान ना बाथौ ना ब्रह्म? ख्रिस्टान माने बाथौमानि। नों बाथौ? बाथौमानि। ओमफ्राय नों माहा थांनायमोन? माहा थांनायमोन नों बहानिफ्राय फैनायमोनलाय? बननिफ्राय फैना बिथिं थांफैदोंमोन आं। हा? बननिफ्राय दा नैथिं फैफिनदोंमोन आं। न'आव थांनो होननानै खादोंमोन। नोङो माजों फैनाय? ट्रेन ना बास? ट्रेनजों फैदों। ट्रेनजों फैनाय? नोङो आरो बेंगालरनिफ्रायसो फैदों होनना बुंदोंमोन ना? बेंगालराव खामानि मावनाय? बेंगालराव खामानि मावदोंमोन, दै सारदोंमोन नालाय। दै सारनाय? ओमफ्राय माथिं फैनाय? गुवाहाटि? ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय सिदा गिदिंना फैदों। सिदा गिदिंना फैदों? ओमफ्राय दा नोंनि न'नि मानसिखौ सिनायगोन ना सिनाया नों नुबाला? नोंहा हिनजाव दंना गैया? हिनजाव हाबा जायाखै आं। नों हाबा जायाखै? नोंसा खैजन दङ न'आव? आइ दं, आफा दं। ओमफ्राय? हा? भाइ दं। नोंनि भाइ फंबाय? फंबाय। फंबायनि मा नाम? फंबायनि नामा माबा पल। हा? पल बसुमतारी। दा होमबा न'आव थांनो गोसो दंना गैया नों? न'आव थांनो गोसो दंमोन, ओंखायनो बेंटल ओंखारदोंमोन आं। आंनि। फैसाथ' मोनबोआसै नों खामानि मावनाया? बारा फैसाखौनो होआखिसै गारि भारा। मा जायगायाव खामानि मावनाया? माबा हारवले जेक्सनट्रा। मा जायगा? बेंगालर नामा? बेंगालर इयाव खामानि मावदों, फैसाखौनो मोनाखिसै बारा। फैसाखौनो मोनासै? दा ओमफ्राय नों न'आव थांगोन न' मिथिबाला? न'नि मानसिया लेंहरबाथ' थांगोन नों नुबाला, लोगो मोनबाला? थांगोन। मा डिस्ट्रिक्टनि नोङो? नोंना डिस्ट्रिक्टआ मा? बर्मन गोलैयो। माले डिस्ट्रिक्टआ? जिल्लाया? ढेकियाजुलि, सनितपुर, बाटासि? ढेकियाजुलि मोनहैयो। दे जियानो जा, बिथांखौ जायफोरा नुदों बिथांमोना कन्टेक्ट खालामहरनो हागोन। कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय दङ बे गाहायाव। दा बेयाव कन्टेक्ट खालामनानै सोंहरना बिथांखौ लांफैनो हागोन, जाय न'नि बिगोमा बिथांमोना। गोजोनथाव खौरां! गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससि, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।